नै लोगोफोर मैथाजों ना क्रसजों एवनानै जानानै बबाव थांनाय जायो अबाव थांनाय जाया जानानै ओंखारनोसै लोगोफोर। मैथाजों एवबाय आरो आंना ओमफ्राय नै आंना पार्सेलबो फैबाय आरोना दिनै माला दोंब्रै माला पार्सेल फैबाय आरोना। ओमफ्राय दा खेवनानै देखायनोसै आं नोंसोरनो दा नायलांदोल' भिडिअखौ नोंथांमोना। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। ओमफ्राय आं माला फैदों आरोना आंना पार्सेलाव माला मांगायदोंमोन आङो फिसा फिसा सेन आरोना। ओमफ्राय बेयो मोनफैबाय। ओमफ्रायो आं साफोराव थांनो ओंखारदों आरो ओमफ्रायो साफोराव थांनो ओंखारनायजों आंनि पार्सेल फैनायजों बेखौनो नोंथांमोननोबो आङो दिन्थिनोसै आरोना। पार्सेल फैनायनि मालाखौ गाननानै देखायनोसै आरोना। नै गाननानै देखायनोसै नोंथांमोननोबो। नै इयो मोनसे सिम्पोल आरोना मोजाङानो फैदों, मोजां गोजा। मालाया मोजां मोनना मोना आं मिथिया आरोना। आं मोजां सिम्पोल आं मोजां मोनदों आरोना। ओमफ्राय मोनथाम आरोना मोनथामलायनो मोनब्रै लाय गाननानै देखायनि आङो। बे मोनसे नै मेडेल फिसा दं आरोना। जगोनहाय मा नोंलाय मा हिनजाव बायदि दाङो। ओमफ्राय जेथोनांबायहाय जमा दोननानै। ओमफ्राय नै मोनसे आरोना। बे माबायदि डिजाइननि नोंथांमोनाबो नायदो। मोनब्रै नैबे आरो दोंनैखा आरोना। बे आरो मोनसेनो दोंनैखा आरोना। फिसा फिसा मेडेल दङ। नै मोजाङानो, आं मोजां मोनदों आरोना। ओमफ्राय आरो नैबे मोनसे बे आरो नै माबा एखेबारे खृष्टान क्रुस बायदि आरोना, खृष्टानफोरनि बेबो मोजाङानो। ओमफ्राय मोनसेया नै इयो आरोना। आं गाननानै दिन्थिबाय थाला। नै इयो मोनसे बेगर दं आरो नैयाव बेनो आरोना। ओमफ्राय आङो सापरियाव मानो थांनो नागिरदों। नोंथांमोनहाबो आंजों भिडिअआव नायफालांबाय थादो आरोना मानो थांनो नागिरदों। ओमफ्राय नै आं देलायनाय दिनै लिपस्टिकखौ खारा फुनथारबाय आङो। ओमफ्राय देलायनाय थख्लिख्लि देलायबाय आरो दा माने गरमबो मोनो नालाय आङो, जायो बुरि नालाय बेनो जायो आरोना। ओमफ्राय मा खालामबाय थानाय जाखो बेलाय। आङो बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौल' नायलांबाय थादो जोबजासिम। थांसै ओंखारजोब्बाय, रेडि जाबाय। ओइनै सासेयाबो स्कुटियाव जना दंफैगासिनो। आरो मानो इखौ लादो स्टेन्ड लाया, आं लाजियो बिदि स्टेन्ड लालायनानै भिडिअ स्टेन्डखौ मांगायो ओमफ्राय भिडिअ लानो लाजियो आरोना स्टेन्डजों। बायहोगोन दे दा बियो। आंखौसो लानांगौ नोंसोरो भिडिअ जाबाय।
मोनफैबाय जोङो नै फार्स्ट सेन्देल नायग्रोनोसै फिसालानो जुथा माबायदिखौ नायदो लाखांबाय फिसाफोरनि ना नोंसिनिनो जों मोना ओं आरो बिमा गाननांला होनदो फिसानोनो होख'नोनो हाला माथो माबायदि जुथा लागोन इयाव नायलाय देखायगोनब्रा नोंनो फिसाबो ओमफ्राय स्टाइलखौल' नाय नोङो बेखौ मोजां नुदों दा ना फुजायाव गानबा जिलिक मिलिक नुगोन हराव नुगोन नुनायालाय होमबाबो नै फसन जाबायनो फिसालाया फिसाजो थानाय मासो मोनै आङो फिसाजोफोरनिखौल' फसन जाखायो जि मोजां फिसाजो Bila biaru. Hey, bisi disi. Lah YouTuberan lazim biyo. Gojan fैलायबाय जोंनो इयाव हाबफैलायबाय ओं फिसालानि गाननाय जोमनाय बायखांबाय जोंहा ओमफ्राय मोना आरोना ओमफ्राय आंबो गस्ला सुथारसै होनना फैदोंना नै बेनाव इउटुबार नै बेबो ओमफ्राय इउटुबारसो बेबो ओमफ्राय जि फैसा खामायो आरोना बियो ओमफ्राय आरो इउटुबावबो खामायनो नागिरबावदों लोगोफोर ओरैबायदि जि गस्ला मोजां सुयो आरोना इयो आंबो सुनोसैब्रा नोङालाय नोङा आंथ' सुनाय माने गावनि थाखाय सुनोनो मोना आरोना टाइमखौनो मोना गावनि थाखाय माने सोलाबानो सोलाबनो फैसानि लबिया मालाय खामायो जोङो गार ओमफ्राय आंबो मोनोना सुस्लाबनानै हरनो हायाबा ओंखायनो गावनि थाखाय जाया सोरनिबा थालांलाबायनायाव गान थालांनाय जायोबा इदिनोखा जाय दखानि बियो इदिनोखा आरोना जोंहासो फैसा गारलाबाय ओमफ्राय आङो गस्ला खानिखौनो मोजां मोनासै ओमफ्राय इबो हा डिसकालार जाया माने नैबे बुस्थुखौ सिगां आङो भिडिअ'आव बबेबा गानखांखाबाय गोसोमहां गाननो अहादिया आरोना आङो बिदिखौ ओमफ्रायो आरो डिसकालार जाजादों ओमफ्राय बे खारा आरो बियो एखे खारगोन बायदि खारा दख'ना गैयाहाय जोंना मा बिदन दख'ना नांबाय थालाहाय होग्रा दंबावो आंहाथ' होग्राया होआसो जोंनो उल्था जोंनिफ्रायसो लायो दख'ना होग्राबो गैया जों दोनखुमानायखौसो लायो ओमफ्राय एलाय एफोरलाय नै नैबेबो बिराद मोजां नै नायलाय बेखौनो सुनोसै खोमाहाय आं होनबा है आं हाफ गाननो लाजिहाय मा डिजाइन जागोन बियो सेम्पुलखौथ' सेम्पुल नङा
जेनेबा आखाइनि डिजाइन आखाइयाव बोरै थागोन होनदो फिथाइयाथ' गासिबो बेखौनो खानानैसो गारगोन नालाय मिन्थिया माबागोन आरो बेखौनो खाजोबगोन आरो खरसेनोबा होदो नामा फर्टि सिम्पुल माया सोलिगोन माया नैनि खालार ओंखायनोथ' देलाय नायनाय मालखौनो लायाखै बियो मा मावना थादों माथो फैसा थगायजानो नाजाजोब्बाय गैला थगायजाबायनो माने माखौनो लायनो हाला माने मालायनो सुटनि इन्ट्रेस्टनि हरबाय ओमफ्राय थगायना जाजोब्बाय दा फुजानि दख'नाबो मोना फिसानोबो हाया दखानि मोनसेयानो बिदि बुंबाथ' मा जाबावनो लोगोफोर जोंथ' आरो गारग्रासो बेखौनो सुनसै नङा नोंनाव दख'ना दंबा लानासो थांबावसिगोन आं बाखि होननानै बुंदां ओमफ्राय इफोर गलालाबायोहाय गोदान गोदान मोननायनि बारा लासिंजानो लाना माने प्लेन थानाय बैलाय बै गोजा गोनाङा माबायदि जागोन ओं गाज्रि नुगोन ना माखौ गस्लाखौ बख'ना गारगोन ना बेखौ बारा दाम लानांला बैखौ गाननोहायखौ खालार होदो नोङो माजों खालार होनो जि सिनाय बायदि नुयोबा एखे खालार चकलेट खालार लांनानै न'नि खालार होबायदो नङाबा बेखौनो सुदो दे आंनो एखे फिट फाट एखे गानबा बहालाय सुबाव गस्लाखौलाय मोजां मोजां सुयोहाय बियो ओमफ्राय बुस्थुखौनो लाबोला आङो माने फसन्दखौनो जायाखै आरो बारा ओमफ्राय इफोरबा सारि बायदियाबा माथाय सिख्लाफोरासो गानोना इदिखौ बुरैयाबो गानजायो माने बुरि लिस्टआव गोलैनो बुरि लिस्ट गोलैयाबाबो माने एसे जोंखौ ओरैनो देलायब्रेनाय बायदि नुखायो सिन्दुर फुनबानो संख' आसान गानबा माला गानबानो ओंखायनो सेम्पुल गाननो लुगैयो आरोना फैबाय लोगोफोर मोनालायबाय मोनाबोलायबाय आरोना जोङो नै जोंना बेनो नायदो नै मालाय मोनलायबाय जुथालाय लंपेन्टलाय नै थाइटसो जादों देलाय ए सोलायनांगोन जनोनो हानाय नङा आं ओंखायनो गानखा होनबाय गैया लंपेन्टआ फिसाद्राय जाबाय सोलायफिननांसिगोनसो आथिंफ्रालाय जादोंमोन आं जान्दिखौनो गैया नख्लि फिसा जाबाय लंपेन्टआ जान्दिया गानखानो थिनबाय गाना अख्राथार ओमफ्राय दा सोलायफिननायनि माबासो जाबाय आरोना ओइ लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ आंना बेनोमोन आरोना दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनसै होमबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय लोगोफोर